Hello friend, good morning everyone. सिगांग्रोनो Merry Christmas बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने दिनै 24 जाबायना डेटआथ' आङो दिनै गुवाहाटीनिफ्राय न'आव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आङो जि बुरजा आंना बेगानो मैया हरावनो आंना पेकिं जाजोब्बाय आरो पेकिंआलाय ओमफ्राय आंनि बेगानो जि बुरजा माने ड्रेसफोरा माने फिसा फिसा जाजोब्बायमोन आरो एसे मुथु जाबायना आङो ओमफ्राय ओंखायनो बिनानाव दंना सासे आनैनि फिसाजो बेनि थाखाय आङो आंनि एसे फिसा फिसा जानाय ड्रेसखौहाय माने लाजोब्बाय बेगावहाय आंनि बेगखौ नायनो नामा नों खयथा ओमफ्राय दे बिदिबा नायलांनो हागोन नायदो बियो माने कम्बल आरोना मैयानो हरखांबाय आङो मोनसे बाबानि आखायाव मैया बाबाखौ लिंहरदोंमोन गुवाहाटीयावहाय नैबेबो मोनसे बेग फुल ओमफ्राय बेयावबो लेगिचाव बेयावबो फुल बे माइरं माने जोंना माइयाहाय फिसा फिसा माइरं माने जिरा माइरं आरोना बेखौहाय जानो होन्दोंमोन नालाय खाय लानानै फैनायखाय आङो आंनिखौनो बायखानायनिखौनो लानानै दोनबाय ओमफ्राय बेबो मोनसे बेग ओमफ्राय नैबेयावहाय बे मोनसे लाइट आरोना जा मोजां जोङो ओमफ्राय बे हेयार क्रिम बावदोंसो आंना मेगिया मोनथाम दङमोन आरोना मेगिखौ आङो न'आव बेयाव दोनबाय थाबा गाज्रि जागोन होननानै गोबाव जाथारबायमोन ना बेनिफ्राय बेखायनो लाबाय मानसिफ्रा मालाय बेफोरखौहाय माने गामियावसो बायो आरोना आंना सामब्राम गुफुर पियाज आलु इदि लाबाय आरो आंना बेयावनो गुवाहाटीयावनो लाबाय माने एसे हलसेलाव मोननायखाय मोजां खिन्थु गामियावसो लायोमोन खिन्थु आङो लाबाय आरोना एसे बिमाखौहाय सारप्राइज होनो थाखाय ओमफ्राय आङो मोजां नुदोंमोनहाय माने बाजाराव थांनायावहाय आलुफोरखौहाय ओमफ्राय पियाजफोरखौहाय मोजां नुदोंमोन नालाय सामब्राम गुफुरखौहाय पेकेट लानो लुगैनानै लाबाय आरोना ओमफ्राय दायो आङो दुगैनानै रेडि जानोसै आरोना माने आङो 3टासोआव थांगोन आरो ओमफ्राय दुगैनानै होननानै रेडि जानानै थानोसै ओमफ्राय ओंखाम जानानै रेडि जानानै दायो माने आब'बो फैगासिनो आब' पिंकि फैगासिनो आंनि रुमावहाय आब' पिंकि होनैबाय थादों दाबो सफाया दख'खौ खालामदों आरो ब्लाउस लायनांगौमोन ओमफ्राय बेखौ दाबसेबो होनदोंमोन ना ओमफ्राय बेखौ नेथ' आं एसे ओंखाम जानोसै आंना मबाइल स्टेन्ड गैया नालाय ओंखायनो दै जावफोरावनो बथलफोरावनो दोननो गोनां जायो उपाय गैया लाड्डुफोरखौनो मबाइल स्टेन्ड बानायनो गोनां जायो आरोना दाबो स्टार्टिं ब्लग बानायजेनदों नालाय ओंखायनो उनाव बानायबाय थानोसै मोनसे ओंखाम संनो बानानै अलसिया नालाय ओंखाम संनो बानानै फ्राइड राइस अर्डार खालामबाय बेखौनो जाबाय आरो नायनो हागोन प्रेजेन्ट जाबाय एसे फुंबाय आं मोजां भिडिअ लाबोनो हायाखै फानि लाबोनो हायाखै माने बांद्राय रोङा ना ओंखायनो एथ' बुरजा बेखौथ' जानो हानाय नङा जाजोबलांनो हानाय नङा ओंखायनो लामायाव जालांनो लाबावनोसै बेखौनो गरम खालामनानै उपाय गैया माहाथो ओंखारलांबाय थाबावनो जोङो माने लेट जालांखागोन ओरैनो थांनाया आब' हायगोन होन्दोंमोन ना दहाय आब' पिंकिनो एलाय सफैबाय पिंकिनो ओमफ्राय आहाबो ब्लाउस लायनोमोनलै ओमफ्राय नोंहा मा जाखो ब्लाउसआ माबाया हो माबा मा होनगोन कुर्तास इयाव आंनियावबो दंमोन खाथियाव ओमफ्राय नै आंबो कुर्ता ओमफ्राय मोनसे ब्लाउस माबादोंमोन ना बेखौनो लायनो नागिरदों माबाखौनो मोनासै आंहा तालाखौ मारिलासै बिदिनो दखानाव थांदों आरो जाखाजोब्बाय जाखानायालाय आंहा सिबखाबायमोनलै माहाबादि फैसा मावबाय थाया हारसिं खस्थ' ब्लाउसआ माला मोनगोन आं हाला मा ब्लाउस दख'नानि ब्लाउस बरिं मोनजोब्बाय मा खालामगोन जादों थांनांगौनि टाइमाबो 3टासो ब्लाउसखौबो मोनाखै आंहा नेबाबो मोनला टाइमानो जोबा मोनथारबाय दाबो टाइम जाया
नामाज खालामनोसो मस्जिदाव थांदोंनो आंनि ब्लाउस सुनाया दाबो फैया मैयानिफ्रायनो कल खालामदों आरो दहायबो जा कल खालामबाय एथ'बार कल खालामबाय आंनि कलखौनो रिसिभ खालामाखै आंथ' मिथियाखैमोन बे मस्जिदाव थांदों होननानै ओमफ्राय दहायबो दखानाव थांबाय नायबाय गैया खिन्थु सोङाखैमोन आरोना आलदा दखानावहाय ओमफ्राय दायो आब' फैनायावहाय आब'जों आंजों थांनानै सोंबाय आलदा दखानफोराव दिनैथ' शुक्रबारसो मस्जिदाव थांदों इदि होनबाय आरोना ओमफ्रायसो फैफिननांबाय आरो ओमफ्राय दा 1:30आवसो माने दखानखौहाय खुलिगोननो बिराद दुखु आंहा दिनै क्रिसमासाव गाननो होननानै ब्लाउस सुनायखौबो आं मोनासै दिनै गारिबो नेबाय थादों दहायनिफ्रायनो रेडि जानानै दाबो सफैया गारियानो ब्लाउसबो मोनासै दालाय आं मादों गानबावगोन दख'नाखौ मेंजोब्बाय आंनि नै दिनै सानसे टाइमानो थाङा ओरैनोबा जि टाइमा जल्दि थाङो आरोना ओमफ्राय थ' ब्लाउसखौबो मोनासै आङो 10 days जाबाय आं ब्लाउसखौ होना दिनै होमबाबो आं मोनासै ब्लाउसखौहाय दा बरदिनाव आंहा माखौ गानबावनांगौथाय क्रिसमासावहाय दुखुसो नांबाय आङो फैबाय थादोंनो आरोना माने बिराद गाज्रि जामनो माने फन खालामदोंमोन आङो ओमफ्राय बिराद ब्लकनो ओंखायनो माने 30 minutes आङो ओरैनो थाबाय नेनानै जि गोबावनो होमब्लाबो एसे आंबो रेडि खालामनोसै बेगखौहाय बाहेरायाव बहनलांजेननोसै आरोना स्टार्ट खालामजेनबाय लांनायखौहाय लांजेन पुरा ट्राफिक जाम गारियानो एथ' गोलाव लाखिनानै दं आरोना जि गोबाव नेनोनो बालायलायबाय माने जामजोंनो मोनालायबाय ओमफ्राय दा आब'आबो फैनो होनबाय जालुकबारियाव नेनो होनायमोन नालाय बेखौबो दसे जालुकबारियाव नेदोंमोन ओमफ्राय नेबाबो मोनासै फैगोन फैया होननानै ओमफ्राय आं फैग्रोसाबाय आरोना ओमफ्राय दासो नै एथ' मोनाबाय जा गोबाव बोरैबानो आंहा सानदोंमोन दिनैनिखौ क्रिसमासखौ दिनै 24निफ्रायनो आङो गिर्जायाव थांगोन होननानै खिन्थु आङो गिर्जाखौ आं मोनहैनाय नंला आरोना बिराद लेट जाखाबाय बेखायनो जा दुखुबो मोनदों आरोना आङो थांनानै माने गिर्जा जहैनो मोनासै आं बिराद गोसो दंमोन आरोना गामियाव थांनानै गिर्जा जहैनो होननानै खिन्थु 24 नाइटखौ आं मोननाय नंला आरोना ओमफ्राय नै दायो जोङो गामि मोनफैबाय गामिनि गिर्जाया बिदि जा किउट जा बिउटिफुल नुखादोंहाय फैनायाव जा गोबाव लाबाय आरोना ओमफ्राय जा ट्राफिकमोन जि खस्थ' मोनबाय ओमफ्राय दायो आङो न' सफैनानै दायो मामा लाबोनायमोन गिफ्ट मामिनि दादामोननि मानि ओमफ्राय बेखौहाय आङो माने दादायाथ' लांखाबाय मोनसेखौहाय ओमफ्राय आङो आनैनि ओमफ्राय मामिनि आंनि दख'ना आं बायदोंमोन ना दाख्लैहाय फार्स्ट बे ब्लगावहाय बुंदोंमोन आं दख'ना लाबोदों होननानै बे दख'नाखौ आं देखायगोन आरो क'क्राझाराव मोननै बायदो ओमफ्राय रङियायाव मोननै बायदोंमोन आरोना बेखौहाय आं देखायनोसै नोंसोरो नायलांबाय थादो बियो आंनिसो आरोना सिम्पोलहै ओमफ्राय बियो मामियाबो जोंना सिम्पोलसो गानो नालाय बांद्राय लाबो बिदि ओमफ्राय नैबे गांसे बेबो आनैनि जोंनि बाबानि बिनानाव आरो बियो ओमफ्राय बेबो आंनि येलो कालार ओमफ्राय बे ब्लेकआ आंनि मा दख'ना होनोथाय बेखौ आं मिथिया बाट दानि गोदान ओंखारनाय आरोना लाबाय आरो सिम्पोलबाबो माने एसे सिम्पोलसो बायदों मालायफोरनि बायदि 10,000 15,000निखौ गाननो हाथ'ला रांफोरानो मिलायला
बे बुरै नुगोथाय आंनि दख'नाखौ मा होनबावगोन आरोना आरोबाव खनसे मेरि क्रिसमास एन्ड हेपि निउ इयार बयनिसिमबो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय उइस खालामहरनाय थाबाय एसेनोसै टाटा बाय बाय गुड नाइट